Hello लोगोफोर, वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि बे यूट्यूब चैनलाव बरायनाय जाबाय। दिनै बे भिडिअआ जादों सिशुबारि होननाय जायगानि ब्लग 2। जाय बिथांमोना ब्लग 1 खौ नायाखैमोन, नोंथांमोना थांनानै नायनो हागोन। आं डिसक्रिप्शनाव लिंक होनानै दोनदों, नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय। बिदिब्ला दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। सिशुबारि होननाय जायगाया माबायदि दैजों खुरखा जादों, नोंथांमोना नायलांदो। आं नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन। गैला, नै गासिबो खुरखाजोब्बाय, खुरखालांजोब्बाय। नै गासिबो लामाबो गैला, लामासोमोन बेजों, दा लामायानो गैला। नै नैबेयाव सिगाङाव न' दंमोन, दा थानो हायासै खुरखाजोबनायनि थाखायनो खारनांगौ गोनां जानानै फैबाय। नै एसेब्लाबोनो न'खौनो खुरखाजोबसैमोन, कि खालामोन, नै खुरखाजोब्बाय। बे दंग' फिसासोमोन सिगाङाव, बेजोंनो माइ गायलायोमोन बे दंग'जोंनो। नाथाय दिनै बे दंग'आनो बेफोरबायदि खालामबाय, दैलाम बायदि जाबाय। नै लोगोफोर नायदो, सेस गासिबो दंस' जाजोब्बाय बे दंग'जोंनो। दिनै नायदो बेसेबांबा गिदिर गिदिर दंफांफ्रानो माबायदि गुनानै फैदों। गैला, नै गासिबो सेस खुरखाजोब्बाय। बिसोर जादों जोंनि बङाइगाव सार्केलनि NLC कमिटिनि सारमोन। बिथांमोननि नाजानायावनो दिनै बेफोरबायदि अनसुंथाइ होनाया जानानै फैदों। खैफोदाव गोग्लैनाय मानसिनो अनसुंथाइ होनाय एबा हेफाजाब होनायानो जों मानसिनि बयनिबो मावनांगौ बिबान। बिथांमोननि नाजानायजोंनो दिनै, सारमोननि नाजानाय, मेडाममोननि नाजानायजोंनो दिनै जोंनि बङाइगाव सार्केल कमिटिनिफ्राय दिनै बेफोरबायदि अनसुंथाइ होनाया जादों। मानोना खैफोदाव गोग्लैनाय मानसिफोरखौ नायनांगौआ जों बयनिबो बिबान। सानसे समाव नोंबो खैफोदाव गोग्लैनो हागौ, बेखौ जों रावबो बुंनो हाया। बेनिखायनो जों बयबो खैफोदाव थानाय मानसिफोरखौ जेब्लायबो नायनो नाजानांगौ। नै लोगोफोर नायलाय, बाइकफ्रा बेसेबां दङ। बिसोर गासैबो दै नायनो फैनाय आरो ना सारनो फैनायफोरनि बाइकफोर आरोना। बिसोर गासैबो सोरबा ना सारनो फैदों, सोरबाबा दै नायनो फैदों। बिदिनो गोबां मानसियानो नायनो थाङो मायो, बिदिनो गोबां मानसि जायो आरोना। नैबे औवा बारि दंमोन, गैला। नै औवा बारियाबो खुरखालांजोब्बाय, औवा सुबायानो गैला। हनै बुसोमजानानैसो दङ दैजों, खुरखालांजोबजाबाय औवा सुबायाबो।
एफा गिदिर दंफांफ्रानो गुलायनाया नै ओइ अबस्था गैलालै सेस नै बै नुहुरनायाव न' दंमोन लोगोफोर बे न'आबो दा थानो हायासै दैनि थाखायनो बिनिफ्रायबो खारनांगौ गोनां जाबाय दैनि थाखायनो गासिबो दंस' थारुनबो गायदोंमोन नै गैला थारुनाबो सेस खुरखालांजोबजाबाय माखासे खावसेयानो न' गैयामोनलाय ओरै याव दैयाव दै गेजेराव दैयाथ' एजोंसो नामा बै ना हमनो खायसे फैगोन मैदेर निखि ना हमनोलाय र' मोनबाय बिनि नै दांहरैदो हा हमबानो मोनो प्लास्टिकआव लांनोबा नै माब्रै माबा हमना लांना जानोलै जाला है बिदि नङा दै सा थांथारनो बै दैलां बारि जाजोब्बाय न'आनो ने सेस गामियानो गैला आरो मेन दैयाथ' बैयावसो सेस बेखायनोथ' साफा ha बेखायनोथ' नुगोन रा बुरजानो बेयावनो मोजां ha siya oh na hôm nay langsoi plastik lah mana kumun oh plastik dong deh umbalai bi masih kukur namanya langna aku punya apa plastik ya sini do oh tanah dihuna lang nangau
Hỡi đi đi đây ông kia. Di lamari sana, tunggu salah orang ya. Tiki dera redo kesana. Hah? Kenapa? Itu dia di sini pergi kasih raya. Di dry. Dia di dry. Wah. Lá thèn thang quá nếu hơi là sẽ lại. Thằng là lên đi mình thấy nó thằng mua. Thằng mua. Ôi chúng bạn thử. Thằng mua nữa mà. Đây vào nữa đây. Đi xuống thùng đấy. Bắt langgar. Thằng có mai mình trả lời. Đi thùng nó mà đi thùng đi xíu. Vào nó vào đấy. Thằng vào cái này. Ai ơi, này gặp thằng Jabai đấy. Này á. Mà. Bây giờ vậy. Nó là mạnh. Namun lawai dong. Awet kasarnya. Ngapa dah sebenarnya kayak kita bu? Oh, punya nera, coy. Mana? Iya gitu ya. Nhiều cái thục. Rồi đấy cái gì vậy? Ôi, Judi vậy đấy. Bố lộc hạ. Dia semua senang lah. Ôi, chúng ta đi được. Tìm hiểu lại. Hả? Video. Hah? Reporter पर? हाँ.
साहाजों बान्दो थेगासिनोमोन आरोना साहाजों जिसिबि लानानै बान्दो थेगासिनो नाथाय जों थांनाय जायासै लोगोफ्रा थाबायनो बाबायनायखाय जों थाङासै बिनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय आं नोंथांमोननो देखायनो हायासै बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय।